TISF ni enggai tini Khowai Belphang NS lamao tini lama kasulaikha kok mao saimankha thangnai salkisa sekango Khowai DDMC rungnok kotoro exam dina thangpuro tiprasa student rok ABBP ni student rok bai bujak mani Khowai PSO affair khanya thangmani phiaba affair narjakliya Khowai DDMC ni rungsrungui tongnai tiprasa student rok omnotoino lamaka sumung Khowai Belpari NS lamao student tiprasa rok nai tongde chini kok tibni okok tmao তিনি অমনি কাইসারি জনিতে লামা কাসুলাইমানি থাংনাই 6 তারিখ 1 মাস 2024 সালমারিও কাইসাসিনি DDM কলেজ এক্সামিনেশন তংমানি 5th সেমিস্টার অগনি जेफ्रु 5th सेमिस्टार नि एग्जामिनेशन दिनानि थांगो आ जराव दगलाम नाइसन तंफ्रु आसमसा AVP नि दीपंकर दास बाय दीप्तनु दास बाय सुजन पाल मुंगै खरक नै फायै सिनि खरकसा लिटन देबरमा मुंगै 5th सेमिस्टार परि तंनाय तिप्रासा स्टुडेन्ट आसमसा रिजन सारानो फायै सकलायै बन बुइ खिका बुमानि यागुलो बाइक चाबि बाय बखरगरि ओइ बखरग बखात्रि खिका आ जराव बन बुजा तमा नुगै माना खायका सुमित देबरमा जेफ्रु सुमित देबरमा माना खायो बंनि AVP नि कुसुम फायै सुमित देबरमा बाय आ जराव लिटन देबरमा बाक्सा बुजाखा बुजाक मानि यागुलो कलेज नि मातो যত কিছু কক সালাই মিমাংসা বক দাগরক মানি ইয়াগুলো নিমাংসা থাঙ্গেসিনি ফানো বরক সামানি পাইयै মুথাক लायै पाइखा आ जरावो बेन्डिस खावैया कुइ हस्पिटालाव तेबायसा कलेजाव थांफ्रुकाय एग्जाम पाइ थांका आफ्रुकाय आफ्रु जों अंको बाय थांलाय मानि प्रिन्सिपल बाय मालायना थांमानि आ जरावो प्रिन्सिपल सावो अमा हाइके बुखिके तो चालिया आनि तो कुनु खायनानि सम्भव करे नर कायसे रिटेनो सिरिदि आंताम खायमान नै सावा प्रिन्सिपल ओमफ्राय जेफ्रु जों प्रिन्सिपल नि कक दागि मुंबाय रिटेन एप्लिकेशन सै दंगो आ जरा हंखायनो आसमसा एग्जाम रिउइ फायके आ बुनाय गे आ बुनाय एग्जाम रिनाय फायका गे बनो सिनियांनि तिप्रासा कयेकजन रक बनो संगै बनो थाप्रा फुंसा सिरि द्रपको आ जरा खायनो AVP नि बर रक आउट ड्रेसो एबा आउट नि बरक आसमसा फायै सिनि तिप्रासानो कलेज नि गेट छवै आसमसा जेबाबे हामला खायबेक्या अमो जेबाबे पशु पाखी जेबन वाग्रनो बथाना सिगां बुमा हायके बुखा आसके बुखा सि तिप्रासा रक जे मानो जे तांगो जे तिप्रासा नुगो अमनो सि बुसियो ते आमो सिमिया बाक्सा खेतो रिफ्रिगि सुदु बुजाखा ते अमो सिमिया बाक्सा अफिस तिलाव गारि कारण हिने थांफ्रुसु तो बाइक बै थांगे AVP नि किसु लग्र बगनो जे स्टेशन गारि नासिं तंनाय आबर रनसु बुइखा ते दुगानोगो माने पाइना हिने बासे तंमा जररगो बो चिन बरगनो बुखा बरगो मा अमनि यागुलो जों हस्पिटाल नारिया कोय खवाय पुलिस फायर खलाइका केबा फाय पुलिस ताबसु जरा कुनो मुंसा एक्सन नाहारिया ग्रेप्तार बो ताबसु बर खलाइचे केको जे बुनाय आक्रमणकारी रकमा अमनो जोंनायो चिनि नायमुं गाय जे बुनाय बरगनो
कलेजनि स्टुडेन्ट हिंगा कलेजनि डिसमिस खालायनांथ' आइनगतभाबे जेबाबे सास्ति दङ आ सास्ति रिजागनांथ' ताई सिनि तिप्रासा DDM कलेजाव फरायथंनाय तिप्रासा जत स्टुडेन्ट न सिकुर क्लिं तंमान रंग सिकुर खालायनानै इंथ' सयतानि सिमि लामा कासुमानि कयथा जरा तंनाय ताबुसु जरा सिनि ग्रेन्टिग्रे जततुक पर्यन्त आ जे बुनाय आक्रमणकारी रंग रमै सास्ति दिनानि एबा बगनि आइनगतभाबे बगनो ग्रेप्तार खायासाक जों मर लामा रसगला जराफोर फायको जोंनायो जोंबाय जोंनि DM सार कक साबायथु SDM सार कक साबायथु SP साबायथु एबा एडुकेशन डिपार्टमेन्ट फाइ जोंबो कक साबायथु सिनि कायसे सल्युशन खायख्लांथु तामनि गांगाय तिप्रासा अमा हाइकेले सालबुरुम न बुजागि तंहांगाय बाहायके सिनि तिप्रासा स्टुडेन्ट किरि बाहायके रोंनाय बाहायके फरिनाय अमा सिनि सिकुर नांगौ लाइफ सिकुर नांगौ अमनो तैनो सोंथिनि म लामा कासलायमोन